जेरै कास्ट सार्टिफिकेटनि प्रब्लेमा दिनै फिथाइ थायनो नागिरगासिनो दङ। His father name was late Lakhikanta Das alias Haru Koch. The name of his grandfather was late Selaram Das. आच्चा खुलुमग्रोबाय। आं गिबियावनो आंनिसिम खौरांगिरि मेलखौ आं हांख्रायहरनाय जादों। लोगोसे जोंनि गेजेराव सफैनो हादों आर'नाइ रादाब, SM news, RK live आरो बड'सा। आङो बर' रायजोनि थाखाय मोनसे मोजां खौरां हरनो नागिरदों। जुदिअ बियो दिनैनि दिनाव बे मोनसे एसेबां माबा नङाब्लाबो बियो 2019आव जोंहा सासे हाइ कर्टआव, अनारेबल हाइ कर्टआव मिस्टार जनकलाल बसुमतारी, रिटायार्ड IRS officer, बिथाङा मोनसे केस खालामदोंमोन, चेलेन्ज खालामदोंमोन जे हिरा सरनियानि कास्ट सार्टिफिकेटआ बर' कसारि सरनिया कसारि फेक अर दा रियेल, बिनि सायाव। आरो दा दिनै फैयै फैयै 2019निफ्राय बोसोरथाम बोसोरब्रै आगान सुरबाय, बिथांनि टार्मा फैयै फैयै जोबफैनायासैनो। दा बिनि गेजेराव थेवब्लाबो मोजां खौरां होननानै बुंनांगोन, मानो होनबा जिहेथु दाख्लै मोनसे हाइ कर्टआ मोनसे राय होबाय जे बिथांनि केसखौ मास मोननैनि गेजेरावनो निष्पत्ति खालामनांगौ, अर्थात जे whether he is a real tribal or fake tribal। जे बिथाङा गावखौ क्लेम खालामदों जे बिथाङा बर' कसारि होननानै, खिन्थु दिनै जोंहा जनकलाल बिथाङा पिटिसन होनायनि उनाव माखासे जोंहा WPT डिपार्टमेन्टआ मोनसे डिसिसन लाबाय। डिसिसनाव जे हाइ कर्टनि अर्डारनि मथे बिथांमोना मोनसे कमिटि कनस्टिटिउट खालामबाय। बेहाय मेम्बारफ्रा जाहैबाय Secretary of the Government of Assam, WPT chairman, Director of WPT BC member, Director of Welfare SC member, Additional Secretary, Joint Secretary of Government of Assam, WPT BC member, Secretary, Superintendent of Police CID Assam आरो Joint Director of AIRTC and SC member। दा फैयै फैयै मा जाफैखो, बेहाय सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस CID बिथाङा तदन्त खालामनानै बिथाङा प्रतिबेदन होबाय जे बिथांनि जिथु फेमिलि बेकग्राउन्ड, बि आगोलनिफ्रायनो ST बेकग्राउन्डनि मानसिया नंखाथारा। बे जायखौ जों हरु कच होननानै बुङो, बिथांनिसो। बेहाय मा होदों जे that a finding of the enquiry report dated 4/3/2020, it is clearly established that Nobo Sarania Kumar belongs to Koch community and he and his family member using Das and Deka, which does not fall under the category of Boro Kosari. Sri Nobo Kumar Sarania was born in Digli Par village. His father name was late Lakhikanto Das alias Horu Koch. The name of his grandfather was late Selaram Das. The name of this mother is Srimati Deepika Bala Das, whose marriage was not conducted as per the ritual of Boros and Rabas. All these facts have come to the light during the enquiry from the revenue official and revenue record. दा बिनिफ्राय बे तदन्तआ जाहैबाय मा, नों आं खालामनाय नङा, बे जाहैबाय सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस सिआइडिनि बिथांमोना तदन्त खालामनानै अलरेडि गभर्नमेन्ट अफ आसामाव दाखिल खालामबाय। दा खालि बेखौ मा होनदों, दाख्लैबावै हियारिं मोनसे जानानै थांबावबाय जे अनारेबल कर्टआव जे बेखौ मास मोननैनि गेजेरावनो फोजोबनांगौ जे बिथाङा बर' कसारि कमिउनिटि नंगौना नङा। खिन्थु तदन्तआव जों दा मोनफैबाय बिथाङा सरनिया कसारिनि बा बर' कसारि मानसिनि, he is a fake ST। मानो होनबा बिथाङा जों बिनि बे तदन्तनि बादैबो जों मोनसे बुस्थुखौ, बिथांनि जिथु एक्टिभिटिस, नर्मेल एक्टिभिटिस, जिथु पलिटिकेल केरियारनि बिथाङा एक्टिभिटिस, बिथाङा not anti tribal, आं एन्टि ट्राइबेल बुङा, he is anti बर'। बिनि सेन्टिमेन्टआ बिथाङा बर' कसारि होननानै गाव क्लेम खालामनो, but all his claims are anti बर'। बिथाङा अबर'नि नेतृत्व होबाय थायो, अबर' होनबाय थायो गावखौनो। दा बेहायबो जोंहा मोनसे बे जेनेरेलाइज जों मोनसे एसुमसन लानो हायो जे बिथाङा जे बर' ट्राइबेल सेन्टिमेन्टनि मानसि नंखाथारा। आरो अलरेडि कर्टआव तदन्त खालामनो जिथु रिपर्ट, बे रिपर्टखौ होजोब्बाय। दा अनारेबल कर्टआ दाख्लै मोनसे राय होबाय जे बेखौ मास मोननैनि गेजेरावनो कमप्लिट फोजोबनांगौ। दा बेनो मोजां खौराङा जे जोङो भबिसतआव हिरा सरनिया गावखौ ट्राइबेल होननानै बा गावखौ बर' कसारि होननानै क्लेम खालामनो हानाय नंला। आरो बेखौ अनारेबल कर्टआ थाबैनो डिसपस खालामनो होदों, मानो होनबा उइदिन 2 मान्थस जे बे ओरैनो पेन्डिं बोसोरथाम गाहाम पेन्डिं खालामना दोनबाय। खिन्थु जोंनो लास्टआव फैबाय, जुदिहे लेटबाबो जों मोजां फिथाइखौ मोनगोन होननानै साननो हायो। मानो होनबा लास्टआव मा होदों, अनारेबल कर्टआ रायखौ ओरैबायदि होबाय, नै लास्ट नाम्बार कलमाव। যে according to the writ petition stand dismissed. However, the petitioner has submitted a complaint to respondent number 3 of 11 that the respondent number 3 is directed to take decision to petitioner complaint on date 11/6/2019. অর্থাৎ 11/6/2019आव जोंहा जनकलाल बरगयारि बिथाङा रिटायार्ड आइआरएस अफिसारमोन, बिथाङा मोनसे पिटिसन फाइल खालामदोंमोन बिनि सायाव। दा बेखौ होनदों जे within a period of 2 months from the date of receive of certified copy of the order and communicated its decision to petitioner. मैया जोङो सेक्रेटारि अफिसाव थांनानै गासिबो बेखौ जनायनानै फैबाय आरो होनानै फैबाय अर्डारखौ। लोगोसे जों कमिसनारखौबो लोगो हमहैदोंमोन, बिथाङा गैयामोन। दा जों आसा खालामो बे मास मोननैनि गेजेराव बे जोंनि बर' समाजनि थाखाय मोनसे मोजां खौराङा फैगोन होननानै जों बेखौ आसा खालामनो हायो। आरो बेखौ जोंहा दैदे मिस्टार बिमल, एडभकेट बिमल गयारिजों लोगोसे जोङो बिथांनि ग्रुप जोङो बेखौ फाइल खालामदोंमोन। बिथाङा मोजां रिजाल्टखौनो होफैनो हादों। दा जों आसा खालामो जे फैगोन बोसोराव जोंनि राजनितिक बिथिङाव जाहाथे जोंनि ट्राइबेलफोरनि बिरुदि बेफोरबायदि मावनो हानाय नङा होननानै जों आसा खालामो। आरो मानो होनबा जुदिहे सरनिया, हिरा सरनिया, अर्थात बिथाङा गावखौनो सरनिया क्लेम खालामना लादों, बर' कसारिबो क्लेम खालामना लादों, वेरेस दिनै बिथांनि तदन्त खालामना मोनबाय जे हरु कच। बिथाङा जुदि एसटि मारबा हरु कचनि बिथोराव अनलि हिरा सरनियाल' एसटि मोननांगौ ना आदार हरु कचनि मानसिफोरा माने एसटि मोनाखै? दा कुइसना बेहायसो। बिथां there are various हरु कच दंबावो, बिथांमोननो मानो एसटि होनो हायाखै होनबा? आरो बेजों लोगोसे जोंहा ट्राइबेल दैदेनगिरि जेरै जों आगोलनि एसटि सार्टिफिकेट जाय इसु खालामदोंमोन, बिथांमोनाबो जाहाथे फैगोन सानफ्राव बेफोरबायदि खुनु दिन सालि जारि खालामा, तदन्त खालामा, सोरनिबा रं पार्सननि आखायाव जोङो दिनै जाहाथे कास्ट सार्टिफिकेटआ गोलैया। दिनै रं पार्सननि थाखाय कास्ट सार्टिफिकेट गोलैनायनि थाखायनोथ' दिनै बे अबस्थायाव जानानै फैदों। जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदिखौ जोंहा जाय जोंनि ट्राइबेल सार्टिफिकेट इसु खालामदोंमोन, बिथांमोनाबो जाहाथे बेखौ मोनसे सिनसियार लायो आरो अभारअल जे रियेल जेनुइन एसटि बिथांमोना जाहाथे कास्ट सार्टिफिकेटखौ मोनो। आंनि खावलायनाया बेसो। दिनै नब कुमार सरनिया जायनि जायगायाव एसटि जि ट्राइबेल सार्टिफिकेट लानो हादों, बै होगिरि बिथांमोननि सायाव माबाफोर एक्सन जागोन नामा? निस्सय बिथांमोननि सायावबो एक्सनखौ लागोन। मानो लाया जानो? खारन दिनै हाइकर्टआनो दिनै मास मोननैनि टाइम होबाय जे मास मोननैनि गेजेराव हिरा सरनियानि सार्टिफिकेटआ जे फेक नंगौना नङा, बेखौ मास मोननैनि गेजेरावनो फोजोबनो हाबाय। इतिमধ্যे अलरेडि तदन्त खालामनानै सिआइडिआ अलरेडि रिपर्ट होबाय जे बिथांनि कास्ट सार्टिफिकेटआ फेक, बर' कसारि नङा होननानै। गतिके जों मोजां फिथाइखौसो जों नेनानै दङ दा। सोंनां मा बुङो नैबे समाव बर' दैदेनगिरिफोरखौ आरो ट्राइबेल संघनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ? दा बेहायनो मोनसे खावलायनाय जे जिहेथु जोंहा सार्टिफिकेट इसु खालामग्रा अल आसाम ट्राइबेल संघ दङमोन, जाहाथे दा जोंनि दैदेनगिरि बिथां आदित्य खाख्लारि, मानाव गेदेर आदित्य खाख्लारि, दा बिथांमोना मोनसे क्लियार स्टेन्ड लानांगौ जे बिथांमोना जाहाथे इयुनाव कास्ट सार्टिफिकेटआ रं पार्सननि आखायाव थाङा। बिनि थाखायनो आङो आरो लोगोसे बेहाय जों आं मोनसे खावलायनो लुबैदों जे जोंनि लिडार्सफ्रा अन्तत' एटलिस्ट नैबे अबस्थायाव, जिहेथु मोनसे बिराद क्रिटिकेल अबस्था दा नैबे, जेरै कास्ट सार्टिफिकेटनि प्रब्लेमा दिनै फिथाइ थायनो नागिरगासिनो दङ, बे गासिबो दल संगठन, जोंनि बर'नि जेसेबां दल संगठन, साख्रिआवलानिफ्राय लानानै, एबसुनिफ्राय लानानै, बनसुनिफ्राय लानानै, आबादारिनिफ्राय लानानै, जेसेबां दल संगठन दङ, नैबे एटलिस्ट एट the last ममेन्टआव दिनै जुदि हां मोनां मोनां जानानै फैदों, जों बे अबस्थायाव जिउयै माहामै बारसोमनानै बिथांनि कास्ट सार्टिफिकेटआ जे प्रमान जानो थांगासिनो दं, बयबो बारसोमनांगौ आरो बयबो मदद होनांगौ बेहाय। जों मालाबा मालाबा नुनो मोनो जे ससियेल मिडियायाव गोसारबाय थायो, जिहेतु दास लिरनाय जे टाइटेल बिथांमोनानो जिहेतु ट्राइबेल। साननैसो आगोलाव मोनसे गोसारदोंमोन ससियेल मिडियायाव जे दास लिरनाय सासे गथ'नो माबा होनाय, जिहेतु ट्राइबेल सार्टिफिकेट होनाय, बे बिथिङाव मा बुङो? दा बे दासनि बेलायावथ' जोंहा कनफिउजन जानानै दं। मानो होनबा दासाव दङ, ओरैबायदि दास दङ, दा नोङो जोंहा उरिस्सानि दासबो दङ, जायखौ उरियानि दास होननानै बुङो, आरो बिनि गेजेराव बाङालिनिबो दास दङ। हारसानिबो दास दङ, मदाहिनिबो दास दङ। दा बिनि गेजेराव सरनिया कसारिबो दास दङ। आरो बिनि गेजेराव जोंनि गोदोनि आबै आबौ, एगजामपोल, जोंहानो मिनिस्टार जानानै थांबाय गोदो रेखा रानि दास बर', बिथांमोनाथ' पियर बर'थार। खिन्थु माखासे जिथु सकल जोंनि सभेनिस्ट मेन्टेलिटियाव बिथांमोना गावनि जाथिखौ गिनानै बिथांमोना दिनै बै समाव दास लिरना लानांगौ, गाव गावनि सेफटिखौ लानानै बिथांमोना दास लादोंमोन। नाथाय दा समाय जाबाय, जिहेथु जोंखौ समा खावलायफिनबाय, जों ज' जानांगौ आरो गावबा गावनि टाइटेलखौ जों थिग लानानै जोङो जाथिगत प्रमानखौ जों लानांगौ।